Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेफोरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोर जों दा गारियावसो दं आरोना। ओमफ्राय नै जोङो माने कारिगाव सफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने जों गाखोनाय गारिया उइंगार आरोना लोगोफोर। नै नायदो बेयो जाहैबाय कारिगाव आरोना लोगोफोर। दा माने मानसिया ओंखारनायखाय थाथ'दों आरो। बहा थांनो बिजनियाव गामियाव थांगोन गामियाव थांगोन लोगोफोर नै जोंना गारिया खारफिनलायबाय आरोना माने कारिगावनिफ्राय खारफिनबाय। बे गारिया माने बङाइगावसिमल' खारो आरोना लोगोफोर, सापागुरिसिमल'। थ' जोङो थांगासिनो माने सापागुरिनिफ्राय गोदान गारि हमफिननांगोन आरोना लोगोफोर। दा थांगासिनो आरोना नै एकदम गारिया स्पिडाव खारबाय। थ' मोजां मोनलायबाय आरोना आङो माने बार नांस्रो नांस्रो। ओमफ्राय लोगोफोर नै आङो बेखौ माने साम्फा ब्रिज बायदि मोनबाय आरोना। नंगौना नङा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर, सोरबाफोर नायफ्रांबायदोंबा। माने आङो एसे आन्दाज खालामदों आरोना बेखौ आं साम्फा ब्रिज बायदि मोनदों। नंगौना नङा कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर नै जोंहा माब्लाबानो सापागुरि सफैलायबाय आरोना लोगोफोर। सापागुरिनिफ्राय आरो नेक्स्ट मा गारि मोनो बेजोंनो थांफिननांसिगोन जोङो। मोनबाय थायो बै आयंखौ, ओइयाव दङ। एबार जोङो बिजनि गारि गाखोनोसै मा मिथिबाय? बिजनि गारिसै। हा र' फै होनदां। नै बेवाय फैगासिनो दं बेवाय। लोगो मोनबाय थायो आं नोंखौ लोगो मोनबाय थायो होनदां। दिनैसो नुदों, दाख्लैबो बुरैखौ लोगो मोनदोंमोन आङो। गारि गाखोनोसै बेवाय, थाथ' दे। बाय बाय, आयंसो बियो जों गामिनि। औ दे। गामिनि बेवायखौ लोगो मोननानै मोजां गाज्रि रायलायबाय दसे। ओमफ्राय जोङो माने बासजों फैनाय जायासै, मानो होनब्ला बासआ बहुद लेट जागोन। थ' बेखायनो अट'जों फैबाय आरो। लोगोफोर डाइरेक्ट जों सफैबाय, ओमफ्राय बेंकआव हाबबाय। ATM एक्टिभ खालामनांगौ दंमोनथ' जाबाय आरोना। फै जाबाय, जों दा गामियाव थांसै आरोना दसे। एकदम जावजालिफ्रा लेंहरगासिनो दङ, थांनानै फैनोसै आरो। दिदिमोन दङ ना? टेन्टा लानोसै, टेन्टा। नयटा हल আৰু বেলেগ দে যদি 10 টাকার ডাঙর আছে। 10 টাকা দামৰ নাই যে আৰু এটা 20 টাকা হ'ব। खटबा আছে नाखि? নাই। नैखौ जानोसै मा बाथिखौ नै। नैखौ जानोसै बाथि गोथावथार नै। फै ओरै फै। बाथि जानोसै जा बाथि ना? बाथि बेलाय। थान्दा बाथि। जाबायना दसे थांसै ओमफ्राय थांसै ना ब्रिजमान लांनो अभारब्रिज लोगोफोर नै जुस लाबाय ओमफ्राय फिसाजोखौ नै ओरै लाबोबाय आरोना आङो लेंबोबाय बिजनि स्टेशनसिम
माने अभार ब्रिज गाखो होनो आरोना लोगोफोर फिसाजोआ नै मा जायगा बे होनगासिनो आरोना माने आङो बेखौ लाबोफेरा नालाय लाबोफेराखै फैदो बैनिफ्राय गाखोनोसै मेंनो मोना दे मेंनो मोना नोङो अभार ब्रिज मानखोनसै आरोना लोगोफोर गाखोनाय हुदा गैयैखायनो खर'आसो फिर मोनलायो आरोना लोगोफोर आंहा आइ दसे थांसै आइ दे मेंबाय लोगोफोर दुब बिखा सौलायो आरोना लोगोफोर र' हाय दे आइ हामा दलद हाय दे जेबो हेबिट गैला नालाय लोगोफोर गोजौ गाखोनाय बिराद मेंखायो हाय दे बारस'बाय आरोना जोङो डाइरेक्ट अट' स्टेन्डआव थांनोसै अट'जों थांनाय जायो फिरफिलिजों थांनाय जायो मोनस्लाबखाला गथ'खौ ओइ र' दसे जिरायनां मेंबाय र' ना नेथ' हा ओहो क'क्राझारावसो ओंखारोना बाबाया फैयै फैनानै गामि मोनफैबाय आरोना लोगोफोर नै बेफोरो जोंनि औवा गोजा आरोना लोगोफोर नैबे गासिबो औवाया जोंनि गोजा आरोना लोगोफोर औवा सिं फैबाय आरोना जोङो थांगासिनो मोनहैसिगोन फैलायनाङामोन ओमफ्राय एकदम बिजावजालिफ्रा जयै दंथ'जोबो नालाय गामियावनो बयबो स्कुल खुलिथ'खायाखै नालाय ओंखायनो दा ज' जाजाय गोनांखाय माने आंखौबो लेंहरथारबाय आरोना लोगोफोर बेखायनो आंबो फैबाय आरोना बिसोरनि ब्रायावथ' मोनहैसिगोन लाजिबाय लाजिनाङालै सोरलाय सिखोमा थ' ओइ नै दिदिमोनखौ लोगो मोनबाय हाय हिलिया दे लासै मा होनदो दैयावसो गोजोमना थानो लुगैलायलांबाय जोंनि दैयानो मा खालामदों बेवहाय आयै बोरमा खासि गोजा नामा बोरमाया खासि गोजा नै मालाय हिलिया लोगो मोनबाय लोगोफोरखौ बोरो आयै दिबिया पाहारियासो जोंना पाहारिया अनुष्का पमि सानसुलि जुस लाबोदों नै गरमखाय बिबैया मालाय ज' लाबोलायबाय नै दैयाव थुखैनो फिसौफोरखौ थान्दा नुखादों नै दुगैदो थांदो बाल्थिं लालायबाय मालाय सोर माबा खाजलखौ दुगैदो दे मोजांहाय मालाय ग्रोम बिबैजों ज' जाजाय मोजां गाथोनावलाय दुगैबाय था नोंस्रा दैयाव जा थांग्रोनोसै पाहारियालायहाय बेवहाय एसे ओमफ्राय प्लेनसो आरोना गामिया बिब'खौ लोगो मोनबाय ग्रोब लामायाव दे थ' अनसुलिया सिख्ला देरथारबायहाय समखौ बहा मोनबावनांगौ जाखो ओमफ्राय बे आइया फिसौफोरखौ ज' दैयाव थुखैनानै लानानै फैबाय गाहाबो देलायबाय ओमफ्राय गासिबो जों गथ' गथाय ओंखाम जाखांजोबस्रांलायबाय नै बिजावजालि गासिबो नै बे बिजनिनि बिजावजालि बेहा थांनोसैलाय बिजनियाव ओमफ्राय नै न'नि गाबिथा बिजावजालिया मालाय नै मावगासिनो दं रोदा गाबिथा गुदि बिफां बियो बिजावजालिया जोंना ओमफ्राय नै ओरैबायदि मालाय गुदि नालाय गुदियाव A to Z थाजोबो नै सिजेन लायै सिजेन दालि सालिगासिनो आरोना बे दालि ओमफ्राय थेमसिया अबे फोरानगासिनोबो ओमफ्राय नैबे थेमसि गोजा आरो लोगोफोर ओमफ्राय बिथांजोआ खामानि मावबाय थादो दे जोंहा थांसै जाखांबाय लोंखांबाय बिथांजोनि मावनायखौनो ओमफ्राय नैबे बिजावजालियाबो थुम-थाम संबाय खावबाय थांनोसै नै बिहाबो खामानिनिफ्रायसो फैदों आरो हाय होनहरदो हाय थादो दे सनाफोर थादो थांसै बिबोनांखौ लानानै थांसै आरोना दा